everyone खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ जोंहा न'नि खामानि सोलिगासिनो नालाय बिदिनो थांलाय फैलाय जाबाय थानांसिगोन आरो ना ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संनानै जाहोहैनांगोन आरो ना मिस्ट्रि फैदों नालाय ओमफ्राय दा थांलायनोसै नै बाबायाथ' दहायनो थांबाय दा जोङो आं बेनिफ्राय हासबेन्ड थांनोसै आरो ना ज'नो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरलायबाय आङो दिनैहाय नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायनानै जोबजासिम नायलांदो दा जोङो थांनोसै आरो ना माबा माबि लाजोब्बाय एकदमबारे जगार लाखाजोब्बाय आरो ना हजोंनो संनानै जाहोहैनोसै ओमफ्राय ओरैनोथ' आं बांसिनानो बिनिफ्रायनो सङै सङै लांनानै हैदों आरो ना मिस्ट्रिनो सङै सङै माने खनसेल'सो लांफेरबाय दे ना खननै लांबाय ना ओमफ्राय दिनै माने संनानै जाहोहैनोसै हजोंहा गेस लांखाबाय नालाय नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आङो बेखौनो नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम स्टेन्डखौ लांगोन ना जिउ ना उसुबिदा जागोन हा लालायनाङा ना नों हमना होगोन दायो होमबा ब्लगखौ होमबा लालायला आं दे इस्राम केमेरा हमनायनि आंखाल गैयानो मानसि दामा दामि दंनो थ'दो बोरैबा जामारदो इयो मोजां नङा मायबा हाबना दं खोमा ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो मोनफैबाय आरो ना मोनफैनानै बिथिंजा बाहायथाराखैना गेस चुलाखौनो ओमफ्राय बोरैबा जाना दं ओइ लाबदो माया र' इयाव न'आव दङ गेसानो जायाखै हनै गोबाव जाबायना इखौ इउज खालामिया चुलाखौ आगोलनो बायनायमोन जोङो होमबाबो मोजाङैनो दंमोन आरो ओमफ्राय चुला फारसेया बोरैबा जाबाय एसे थांलाय मैना नागिरना लायनाय आं जावना होनि माइरंखौ इदिसो जाबाय होमबा नै जोंहाना बेखौ बाहायिया गोबाव जाबायना चुलाखौ ओमफ्राय मोनसे जोंनाय मोनसे जोङि जाबाय नै बे जोंनो नागिराखै ओंखायनोथ' बोरैबा आं गियोना इदि साउन्ड होबाथाय लाबा आं जावनि ना माया जावनो द' आं जावनि हर आदार हो खेबदो नामा आसिखौनो खेबदो सेन्देलखौनो खोमालां मासे गरम मोनदों सेन्देला गरम जाखायो साफाथार ना माइरङा साफ्रे गोथावबो जादों दिनै हराव जानायाथ' नायनाय थावखो दालिखौ हिसाबै जाबाय दे मैयाबो बुरजा होदो होनबाय थादो आंखौ सिबानो जायो ओमफ्राय सुरियालाय जोंलाय एयावनो लोंनो हागोन एयावनो लोंदों बिसोरो बार नांबाय थानायाव संगोन ना संनो बाहेरावनो संसै आरो साथामल' ना दिनै मैयासो साब्रै साबबामोन मिथिया अबावबा हाबा जानो थांदों ना मा होनदो दहाय माबा इदिसो होननाय खोनादों आं बाबुखौ दासो मैना एखे दालिखौ गारबायालाय बोरो हजोंसै लाबदो जागोन दे खान्थाया जवाखै मोजाङै खिन्थु बे माबाया सुलाया माबानो नोंसोरसो फज'ग्रायानो मोजां फज'ग्राया इयो पुरानासो आरो इनि नङा संख्रियाबो नै बिसियाखै आयै थांबाय बथल लाबोयाखैमोन लाबाखै बथल दा जायखिजाया नागिरनानै सोगोन र' आं हालदै बारा संख्रि बारा जानोनो हाया सबखौनो नांगौ जायो
Sosna udah falang sih mobile लादो nunggu lengde जोंबो लोंसै खोमसि उन्दै थिंजा थोरसि सुनबायहाय मानसिया गोबांथार नालाय दिसावनो जाबाय दिनै दिसाव जादो दिनै खहाबसिनगोन होनलायगोन इसोरनि मानि नामा लोंबाय बाबाया मंगलबारसो नालाय निरामिस आलुजों बुट ओमफ्राय सयाबिनजों टमेट' सामब्राम माबा माबि साटनि बानायबाय बाथोन ओमफ्राय दालि बेखिनियानो जानोसै आं गासिबो जाजोब्बाय इथिंबो माइयाबो जाबाय ओमफ्राय लोगोफोर नैबेखिनि भिडिअ'आ माने दाखालि बावै माने बिजनि पानबारिनि आब'आ फैदोंमोन आरोना नैबेयो आंनि खाथियाव जिरायना थानाया नोंथांमोनाथ' गोबाङानो माने आं बिजनि पानबारियाव थांनायनि ब्लगखौ नुखादोंना एसे गोबावबो जाबाय खिन्थु मास मोनब्रै मास मोनबासो जाबाय नामा ना बारासो जाबाय लोगो मोनलायिया जोङो ओमफ्राय नै दा जोङो लोगो मोनलायबाय आरोना नै दाख्लैबावैसो फैदोंमोन आब'आ बिजनि पानबारिनि सिगाङावबोथ' खोन्थाखांखाबाय आङो आंहासो बुंनाया एकदम थाथा जालायबाय सिगाङावबो बुंखांखाबाय आङो खोन्थाना होखांखाबाय आरोना बे बिजनि पानबारियाव जे जोंहा आब' हाबा हरदोंना बे आब'नि बिफाजों आंनि बाबाजों बिदा फंबाय असे आरोना आब'नि बिफाया देरसिन ओमफ्राय आंनि बाबाया उन्दैसिन आरोना स' बिराद गोबावनि उनाव लोगो मोनदों आरोना जोङो बिब' बिनानाव गुमैबो फैदोंमोन गोथाव जायो जोंना बर'आव सवाबिन आलु नाया गोथाव जायो बोरैबा खोमसिसिन दिसं आय माथाला बाजिना ब्लक बानाय फटा लालायगासिनो दे बारा गोबाव लाबाय थाबा मिनिनो ओंखारलै आङो ओरै जला दे जला लिना फैजो नङा मुलियासो थांगोन ना थां नोंबो जाबाय सांनायनि कालारिं जादों आरो बिसोरखौबो आथिंखौ लाना मोनलै मोजां जादों आंनो हरजोबना दोनदे लिना फट' माखा लिना नङा बियो आंनिसिम गंनैबो लिनानियाव दं खोना लिनानियाव दं बिनिसो बिनिनो गंनैबो आंनियाव हरना दोनसै दे आंनियाव हरना दोनदे ब्लाउसआबो एखे बावलाय दासो नायदों आङो दे मोजांदोंथ' ना आजिदि बैयो माबाया नङा ओइ बियो गाया बियो रज'यो बैखौसो होनदां बैखौ आजिदि इखौ मा होनोमोनलै इयो इखौ आं मार गायना लानो लुगैदो इखौ देनांसो गायगोनलै इपम लानाबो दं जसना लानाबो दं ओमफ्राय सोनाबो थाखायानो थांखायो मोनाबाबो फै थांसै दासो मा हरदो दासो जाया आंखौ सिदि खालामो जानिया दे होमबा दे थांदोंलाय